दुखुनांथाव खौरां गुनेश्वर मोसाहारिया केन्सार बेरामाव गोग्लैना दं। गुनेश्वर मोसाहारिया बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनि अननाय नागिरदों देहा फाहामसालियाव थांनो थाखाय। चिरां जिल्लानि भारत भुटान सिमना साखाथिनि हादान 1 नं गोफुरि गामिनि थागिबि गुनेश्वर मोसाहारिया 1 दाननि बारा केन्सार बेरामाव गोग्लैना दं। गुनेश्वर मोसाहारिया फोरमायनाय बादिब्ला गावनि गोदोनायाव फिसा मोनसे सिथर जादोंमोन। बियो बेखौ जेबो जानाय नङा सानना देहा फाहामसालियाव जेबो फाहामथाय लायाखैमोन। नाथाय बे फिसा सिथरानो लासैनो बारानिफ्राय बारा देरबोनो हमना गोदोनाखौ बुख्रांहोयो आरो बेनो केन्सार बेराम सोमजिहोयो। गुनेश्वर मोसाहारिया मोजां देहा फाहामसालियाव नायजायोब्लानो मोजां जागौमोन। नाथाय मा खालामनो गुनेश्वर मोसाहारिया गोरिबलाय गुवाहाटीनि देहा फाहामसालियाव थांनो हायाखिसै। दायो न'आवनो गोग्लैसोना थानांगौ जाबाय। बेनिखायनो गुनेश्वर मोसाहारिया बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनिसिम गावनि देहानि केन्सार बेरामखौ नायजानो राङारि अनसुंथाइ मदद नागिरदों। लोगोसेनो रायजो राजानिसिमबो अनसायनाय नागिरदों। सोरबाफोर गुनेश्वर मोसाहारिनि बेरामनि थाखाय मदद होनो गोसो गुदुंफोरा गाहायनि बेंक एकाउन्ट नम्बराव अनसुंथाइ हरनो हागोन। एकाउन्ट नम्बर 344407128333 IFSC SBI N 0009142 लोगोसेनो गाहायनि जानबुं नम्बराव सुलाद लानो हागोन 6026630110। मा नाम? आंना गुनेश्वर मोसाहारि। मा गामि? 1 नं गोहोपुरि गामि। मा जादोंमोन नों? केन्सार। बेसे गोबाव जाखो? बियोथ' आं प्रथम जाजेननाया बे माने गोदोनानि फिसा बेदर जानाया बेखौ आं ओरैनो सिम्पोल भाबै माबा मोनसे गोदोनानि बे गुजुनाय गगा मोननायनि थाखाय ओरैनो हारसिं साइड इफेक्ट जादों नामा होननानै आं सानदोंमोन। दा बिनि गेजेराव बे 1.5 माससो थानानै उनाव नैबे गोदोनानि बेदरा देरखांबोदों आरोखि। दा देरखांबोनायाव आङो बुजिनो हायाखै बेखौ मा जादों। दा बिनि गेजेराव आङो जोंना बे सेन्ट्रेलनि प्रसार गोजोनथाव आफाया आंखौ गेजेर गेजेर खबर लाहरबाय थायो। डक्टरनाव देखायदोंना देखायाखै? हा? डक्टरनाव देखायनाया आङो बे गोजोनथाव आफानो खोन्थाहरखांनायनि उनावनो गोजोनथाव आफाया आंखौ लिंहरनानै गावनो माने ट्रिटमेन्ट खालामहैदों डाक्टारनाव। बे बङाइगाव आरायग' हस्पिटाल बे MM सुखिया। दा बेवहाय रिपर्टखौ मोनदों साननैनि गेजेराव। ओमफ्राय मोननानै केन्सार जादों होननानै रिपर्टखौ मोननायाव बे डाक्टारा बुंहरदों गुवाहाटी इन्स्टिटिउट बे बि बरुवा सरकारि केन्सार हस्पिटाल दङ बेयाव नों थांनानै सिकित्सा खालामहैदो थाबैनो थां गोबाव खालामनाङा होनना बुंदों आरोखि। दा बिदि बुंनायाव आंहा माने न'खराव निरुपाय हिसाबै आङो जेबो उफाय गैयिनि थाखाय आङो डाक्टारनाव थांनो हानाय नंला मा खालामबावनो होननानै आङो सोरबाफोर लकेल मानसिफोर फाहामनो हानाय मानसिफोर दङब्ला बेजोंनो आं नायजानोसै। जुदि बेजोंबो जाथाराबाथ' आं मा खालामनो न'खरनि मानसि रावबो जुगदानबो खालामनो हायाब्ला आंबो न'आवबो जेबो उफाय गैखाया आं माजों बर'नो बेखौ साननानै आङो थैनांगौबा थैथोंसै आङो माने डाक्टारनाव थांथ'ला आं बेखौ साननानै आं थाबाय थाथ'दों आरो न'आव फैफिननो। बेसेबांसो रां खरसा जागोन? दा बे रां खरसा जानायावथ' ओरैनो गोजोनथाव आफाया गावनो आंनो बेयावनो प्रथम थांनायावनो बे गोजोनथाव आफाया आंनो माबा होखादों। केन्सारखौ गुवाहाटीयाव हस्पिटालाव थांनो थाखाय बेसेबांसो रां खरसा नांगोन? दा बेखौथ' आङो बुंनो हाया। बेखौ आं बुंनो हाया। नोंथाङा गभर्नमेन्टनो मा खावलायनो सानो? आं गभर्नमेन्टनो खावलायनो साननाया गभर्नमेन्ट हिसाबै केन्सारखौ फाहामनायनि फ्रि मोनो हिसाबै नोंथाङा मा खावलायनो सानो? दा बेखौनोथ' आं सानदों माने सरकारनि जिथु आसनिफोर थायो बे आसनि हिसाबै सरकारा जुदि अनसुंथाइ हिसाबै आंखौ जुदि मदद खालामोब्ला आंबो माने थांनानै थानायखौ लुबैयो आरो गोजोनै थांना थानायखौ। दा आंनावथ' मा खालामनो निरुपायखा आंनो थाखा फैसा गैया। दा आङो सरकारनि अनसुंथाइफोरखौ जुदि फेसिलिटिफोरखौ मोननो हायोब्ला आंबो थांनानै थागोन बेखौ आंबो फोथायनाय दं आरोखि थारमाने आसा दं थांनानै थानो लुबैनायखौ बिदि साननानै दं आरोखि।